हेलौ आइ आङो दिनै थांनाय जानाय नङा दै समफोर थांगोन गाबोनबो थांनाय जानाय नङा खोमा नोंसा आमाया थानो होथारबाय माथो मानो आयै आं हारसिं बोरैबा मोनथारदों आबैयाबो माबा उन्दुबाय थायो आरो रागा जोंबाय थायो आंखौ गथ'खौ दे मानो रागा जोंबाय थायो आं हमनोनो हाया दे आइ नों बांद्राय दुस्थ' खालामदों खोमा बारा दुस्थ' खालामनाङा दुस्थ'खौनो खालामा आङो आबैया आंखौ ओरैनो बारायबाय थायो आयै नों थाबैनो फै दे आइ आङो गाबोन सानसेखिनिखौ थानोसै ओमफ्राय समफोर थांगोन दै दे बिबैया हिनजावसा गथ'खायनो मोजां मोनथारा आरो गोसोमखायनो मोस्रोम बाजै आया बिजुलियालाय मानो फैखो बाजै ओइ बिजुलि नों मानो फैदों हा नोंहा मानसिबो लाजिनाय गैया नामा थिला नोंखौ बुंखाबायानो माथो नांला होननानै मा नोंनि खोमाया बेंगि नामा हा थां नों बायदि बाथ्रा एरना होग्रा सिखाव मानसिखौ नाङा जोंफोरनो जों थिलुनि थाखाय गोदान हिनजाव नागिरदों मिथिबाय बाजै माबा आंहा बेगा गोमाबाय आं दा न' बोरै थांनो दे मा बेगा गोमादों ओमफ्राय मा नाटक खालामबावनो नागिरदों नोङोहाय बिजुलि जोंफोरखौ बुजि मोना रखम सानदों नामा नोङो थां ओंखारलां जोंनि न'निफ्राय नोंजों जेबो सोमोन्दो गैला जोंफोरनिया आरो बांद्राय अखा खालामबाय थाबाथाय भिडिअखौ खिन्थु पुलिसनो दिन्थिगोन दे जोङो नों बारा खिथिबाय थानाङा बाजै प्लिज ना आंनो हाजारसे फैसा हर आं न'आव बोरै थांनो बिदा फसंनोबो आंना बेगा सिखाव जाबाय फोथायलै बाजै आंना बेगा गैमानला अननानै भारा हराय दे गाजान बिजुलि नों मानो फैबावदों थिलु आंना बेगा सिखाव जादोंलै ओमफ्राय आं न'आव दा बोरै थांनो दे आखायाव थाइसेबो फैसा गैला सिखावफ्रा लांजोब्बाय माने जा एसे फैसा दङ बेखौ लांबाय माने आंना गारि भारा खिनिया दङमोन दा आंना गारि भारायाबो गैला अननानै आंनो 1000 फैसा हरनाय गारि भारा प्लिज थिलु अननानै हर गारि भारा 1000 होबाबो जागोन दे बा बिजुलि नोंखौ मानिनांगोन दे आरो इसेबो लाजिनाय होननायानो गैया आरोना नोंखौ दहायनो थिरुआ होखारहरखाबाय नों आरो फैसा बिबावनो फैदों ओंखारलां जोंनि न'निफ्राय दानो बिदि जेबो नङालै आंबो लाजिनो रोंगौ आंबो नाथाय आं उपाय गैयिनि थाखायसो नोंसोरनियाव फैनो गोनां जाबाय आंना बेगा गोमाबाय सिखाव सानैया लाना खारदों आंनि बेगखौ बाजै प्लिज ना अननानै आंनो हाजारसे भारा हर नङाबा आं बोरै न'आव थांनो दे सिखावा लांदों लाङाखै बेफोरखौ दा नोंसो मिथिगौलै बिजुलि नोंहा जेरै थांबानो जाबाय जोंनियावलाय मानो हेल्प बिनो फैदों हा जोंनो मानो फैसा बिनो फैदों आरो जोंहानिफ्राय नोंसानि न'सिम हाजारसे लायो नामा भाराया हा जोंहानि न'निफ्राय नोंसानिसिम थांलाय फैलाय 160 थाखाल' लायो नों बिदों बेसे हाजारसे नुदोंना आब'मोन ओरैबायदि लभिया 100 बिबाबो बेलेग माने 900 थाखाखौ नों जानो धान्दा मारिदों आरो ना बिजुलि नुदोंना नंमारगौ बे थिलु नों थिग बाथ्राखौनो बुंदों होनबालाय माथो आब' बिराद सैथानलै आब' नों मानो बेफोरबायदि बिजुलि हा नों मानो एसेबां लभिया दिनै लभनि थाखायनो नोंनि संसारा धंस जाबाय नों बेफोरखौ सानदोंना सानाखै हा थिलुजों नोंजों एसेबां मोजाङै संसार जालांनांगौ नोंसोर सानैल'सो रावबोआनो गैया लभानो पापमारलै बिजुलि लभानो पापमार सरि बाजैमोन सरि थिलु सरि दे जेखि जाया नोंसोर आंखौ निमाहा होनो हायोबा निमाहा होदो दे आं मोजां जासिगोन आं सोलायसिगोन दिनैनिफ्राय नो नेभार नोंखौ मालाबाबो आं निमाहा होनो हाया बिजुलि मानिनांगोन दे नोंखौबो नों माने सैथान खालामनासो फैदों आरोना बेग गोमादों आंनो भारा हर होननानै नों जोंनियाव निमाहासो बिफैबावदों नोंखौ निमाहा होखाया होनदोंना थिलुआ प्लिजलै आं दा बोरै थांनो होमबा न'आव नोंसोरबो जुदि भारा होआबा थिलु हरलै बिनो हर दे हाजारसेखौनो हर जेबो नङा दे हाजारसे हरा आं दे जागोन दे बिजुलि आं नोंनो गारि भाराखौ हरनोसै नाथाय नोङो फैनो मोनला दे आंनि न'आव बुंना दोनखाबाय आङो जुदि फैयोना बिजुलि नोंनि भिडिअ'आथ' दंखायो जोंनियाव मोनथिना लाखा नो फैसाया ला आरो थां 200 मानि हरबावोसो आं नोंनो मोनथिबाय थेंक इउ थिलु जेबो थेंक इउ गैया ओमफ्राय माखौ बेलाव नायबाय थाखो नोंनि मतलबखौ मोनथिखादों दे आं ओंखारलां नायबाय था नों जुदि आरोबाव फैयो ना मालाबाफोर नुदोंना खायदा खालामनानै बोरै फैसा बिफैदों बियो गारि भाराया 80 थाखायावनो मोनहैयो माने जानो नागिरदोंमोन आरो बियो 900खौ दासो मोनथिबायलै आं आब'मोन ओरैबायदि गाज्रिना बियो थिलु बेखौ बिदिनो सिगिबाय थादे भिडिअ दं होननानै नङाबा बियो एकदम सान्स मोनगोन दे खिन्थु आरो भिडिअआ डिलिट खालामनाङा जोंबो डिलिट खालामाखै
भिडिअखौथ' मालाबाबो डिलिट खालामखाया नोंसोरबो खालामनाङा खालामा जोंफोरबो डिलिट खालामा आरोबा माला मा खालामबावो माबा खालामनो सेस्था लाबाय थागोन बेसो मिथिगौ आरो जिखिजाया बियो नोंजों फैनो धान्दा लाबाय थागोन आं मिथिगौ नांला बेखौ बेगाबा गोमामारदोंना गोमामाराखै जेबो बेग गोमायाखै खोमालै बिनि आब' बियो आइडिया खालामनासो फैसा बिफैदों सैथान खालामनानै नुवाखै गारि भाराया 80 थाखाल'सो थांगोन 1000 मानि बिनाया गासैबो बिनि मतलब नङाबा माइबादि दिनै जा हरबाय एबारनिफ्राय मालाबाबो होनांला बेनो फैबाबो आंथ' आब'आ होनायखायसो होदों नङाबाथ' होखायामोन दे जेबो नङा दे थारैनो आंखौ होखारमारबाय बिसोरो आयै आं न'आव फैबाय मा होखारहरबायहाय मा बुंदों नोङो बेफोरखौहाय औ आयै टिल्लुमोना आंखौ होखारहरबाय बिब' बिफं आंखौ लोगो नांनानै होखारहरबाय बिसोरो मानो होखारहरखौ नोंखौलाय आयै सना सिखाव होननानै आंखौ होखारहरबाय नों सना खावदों आरो हा आं खावाखैलै आयै आं खावाखै आं सिखाव नङा जेनेबा आङो न'आव सना दोनफैयाखैमोन होनबा आं टिल्लुनियाव जेनेबा सोंनानै दोनफैयाखैमोन ना सनाखौ बेखौनो बिसोरो बिब'मोना एरना होबाय आरो सना सिखाव होननानै आरो लैथोस्रि नोंबो लागायना होयोना आंखौ आंलाय मा लागायना होखो दे होयो नोङो बिसोरनो लागायना होयो एरना होयो ना आंनि फारसे आरो नों टिल्लुजोंबो रायज्लायो आं मिथिबाय टिल्लुआनो आंनो खिन्थादों मा आंलाय टिल्लुजों माला रायज्लायखो दे टिल्लुआ नोंखौ थगायदों आं मिथिगौ आं टिल्लुजों रायज्लायाथ' नों रायज्लाया होनबानो जागोन नामा हा ओमफ्राय नों आंनि फारसे मानो एरना होयो बिसोरनो हा आंखौ सना सिखाव होननानै नोंबो एरना होदोंनो माथो आंलाय माला एरना होखो बिहामजो नोङो आंनि फिसाजोनि संसारखौ मानो सिफायखो नों माने खिथेर लानो नागिरदों आरो ना हा बिजुलिखौ थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै नोङो खिथेर लानो नागिरदों हा आं जेबो बेफोरबायदि सानाखै आयै नोंसोरो आंखौ गोरोन्थि बुजिदों गोरोन्थि बुजियाखै ओमफ्राय नोङो टिल्लुजोंबो रायज्लायो वा बिहामजो बेनिखायथ' नोंखौ रायज्लायनाय खोनाबाय थायो आं मालाबा नाथाय नोङो लोगोफोरजोंसो रायज्लायदों होननानै बुङोना बेबादिमोनजोंनो रायज्लायोबा टिल्लुजोंबोथ' रायज्लायखागोन आंनि फिसाजोनि लाइफखौथ' नों धंस' खालामबायानो संसारखौ सिफायबायानो नोङो रामोन्दानि संसारखौबो थेर बेथेर खालामनोसो फैदोंना नों जुदि रामोन्दाजों संसार जानोनो हायामोनबा टिल्लुखौनो जुदि बावनो हायाखैमोनबा नों रामोन्दाजों मानो फैनांगौ मानो बमब्रायनानै हाबा जाफ्लानांगौ बेजों रामोन्दानो लागायजोबना होगोन र' आङो नोंसोर सानैया सारा दासिमबो नागारलायनो हायाखै आयै नंखाय बाखाय खोथाफोरावनो आंखौ ओरैनो बेफोरबायदि बदनाम खालामनाङा दे आरो बिजुलि आं नोंखौ माला सना सिखाव होननानै लागायना होखो टिल्लुनि सिगाङाव नोंनो लागायजोबना होदों ओमफ्राय आंनि सनाखौबो नोंनो खावदों फिसाला नोङो बिजुलि सना सिखावा नोंसो मानोना आं बाक्सुखौ सिनाय हाखादों नोंनो खावना लाबोदोंमोन ना नोङो आंखौसो सना सिखाव होननानै बुंनो फैदों बिहामजो आंनि फिसाजोआ सिखाव नङा मोनथिबाय नों सिखाव जानो हागौ सिखावा बिजुलियासो आयै बेनिखायथ' बेयो दिनै होखारजाबाय टिल्लुजों जुदि बिजुलिया सिखाव नङामोनबा बिसोर मानो होखारहरगौमोन दे बिजुलि नों मिसाखौनो आंखौ हमफ्लाना लाब गैया नों गावगायानो सिखाव नों गावबो मिथिगौ सनाखौ सोर खावना लाबोनायमोन हा आं रावनिबो सना सिखाव खावाखै मिथिबाय आं आंनि सनाखौसो दोननो फैदोंमोन नोंसो सिखावा आरो नोङो टिल्लुजों नों रायज्लायोना टिल्लुजों नों दाबो गोसथोलायो आरानो लागायजोबना होगोन र' आं होबानो जाबाय रामोन्दाया नोंसोरनि बायदि नङा मिथिबाय नोंसोरनि बायदि खर' गाज्रि नङा रामोन्दाया फोथायखानाय नंखाया नोंसोरनि बाथ्राफोरखौ हाजारखि लागायना हो थेवब्लाबो रामोन्दाया आंखौ फोथायखायो नुदोंना आयै बिसोरो आंनि जिउखौ धंस' खालामबाय गैला आयै टिल्लु आंखौ मालाबाबो निमाहा होलानो मा जागोन आंहा दा बिसोरो साथामबो लोगो नांनानै आंनि जिउखौ धंस' खालामबाय टिल्लुनि बिब' सानै ओमफ्राय लैथोस्रि मा जागोन आंहा दा आयै मा जागोन गुदि गैयि बिजु गैयि नोंखौ बेफोरबायदि होखारहरबा जागोन नामा बिसोरो नों टेनसन लानाङा आइ आं दङ ना नाङा आयै थांनाङा बिसोरो आंखौ निमाहा होखाला आंखौ थांबानो बिसोरो होखारहरबावगोनलै आयै आंखौ लाखिला टिल्लुआथ' आंखौ थांबाथाय पुलिस केस होगोन आयै मा जागोन आंहा दा आयै नों थांनाङा अबावबा आंखौ जेलसो जागोन जेल
बे बिजुलिया मासेबां गाज्रि गावगायानो खजानाखौ लाबनानै खावनानै ओमफ्राय आंखौसो दाय हमबाय आरो बिराद सैथान बिराद थगायनो हागौ गावगायासो खजानाखौ खावना लाबनानै आरो नाय टिलुजों आं रायज्लायनानै थाङा गावगायानो हारसिं बानायो खोथाफोरखौ बियासो रामोनदानोबो खिन्थानो ओंखारलायो नंखाय खोथाखौ लागायना होबानो जागोन नामा आं टिलुजों रायज्लायनानै थाङा बेबो हरा आंबो हरा आं मिथिगौ रामोनदाया आंखौ फोथायो होननानै थेवब्लाबो रामोनदाया जुदि आंखौ फोथायाबा मा जागोन देनाय जोबोद दुखु मोनगोनलै आं साला गावगायानो सना सिखाव गावगायानो गावगायनि लाइटखौ जाना लाबाय ओमफ्राय दा आंखौबो नायनाय माने ओरैबायदि मेगन सायोना बे बिजुलिया आंखौ गावगायानो आंनि गोसथोनायखौ सेना लानानै हाबा जाबाय दा आरो बिदाजों हाबा जानायखायबो मेगन सायो मा जाबावनि बिसोरजोंबो फारसेथिंजाय आइयाबो फिसाजोनिल' साइड जायो बिहामजोखौबोथ' एसे बुजिनांगौ ना जेबो साना हौवानो आंखौल' गाज्रि सानबाय थायो बे आइयाबो दा आरो रामोनदानो लागायना होगोन आङो बेफोर बाथ्राफोरखौ बिदानो खिन्थानो सानाखैमोन गावसोर आंखौ सानफ्रोमबो मायबा नङा मायबा मोनसेबाबो खोनासंहोबाय थायो थेवब्लाबो आं बिदानो जेबो खिन्थाया जुदि नंखाय बाखाय खोथाफोरखौनो रामोनदानो लागायना होयोना बिसोरो होमबाना खिन्थु आं खिन्थागोन बिजुलियादि खजानाखौ खावना लाबोदोंमोन बेखौ खिन्थागोन आं आरो आंखौ फोथायाबा बिबारि मोननायाव सोंनो होगोन आं मानसिफोरानो खर' गाज्रि गोजा बिमायाबो फिसाजोआथ' खर' गाज्रियानो बे बिमायाबो खर' गाज्रि रामोनदायाल' मोजां मानसिया ओमफ्राय दा बेखौबो जुदि मायबा एरना होयो मा जागोन दिनै जुदि आंखौ फोथायाबा मा जागोन आं मिथिगौ रामोनदाया आंखौ फोथायगोन थेवब्लाबो एसेबाबो माबा बोरैबा मोनबाय दङ आङो मा लागायना होयो दा ना टिलुआ आंनो फन हरो ना आं हरो बे बिजुलिया ना जों सानैया रायज्लाया होननानै मिन्थिखागौ बेयो ओरैनो मेगन सानानै लागायना होनो नागिरदों गावगाया सिखाव खावनानै हमजाबाय ओमफ्राय दा नै आंहासो दाय जाबाय औ आं बिबारि बाजैनो खिन्थादोंमोन आइया लोमजायाखै होननानै आरो खजानानि बाक्सुखौबो सिनाय हागौना आङो बेनिखायनो बुंबाय आरो आंलाय सैथोखौलाय बुंखागोन ना मानो बुङा आरो बे बिजुलियालाय मानो एसेबां लफिया खजानाखौ मालाय रानना लानो नागिरखादोंमोननो बेलाय मानो हारसिं खावना लाबोनांगौ देनाय एसेबांबो लफिया जानाङालै दा नै होखारजाबायना गावगायनि लाइफखौ धंस' खालामना लाबायना बियो हेलौ बैनाय बुं रामोनदा गुमै बुं बैनाय रामोनदा गुमै आंनो बिजुलिखौ नांला आं बिजुलिखौ होखारहरबाय मा बिजुलिखौ नांला मानो नाथाय मानो बिजुलिखौ मानो होखारहरखौ नों बैनाय बेफोरबायदिजों जायो नामा संसार जानाया बेफोरबायदि नङाना दा नोंसोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङाना बैनाय नोंसोर दा हाबा जाबाय दा नोंसोर संसार जाबाय आरो मायबाफोर जुदि गोरोन्थि मावफ्लांदोंबाबो नोंसोरो मोजाङै रायज्लायलायनानै निमाहा होलायनांगौ ना बैनाय गुमै बिजुलिया जेरैबायदि खामानि मावदोंना निमाहाखौनो होथाव जाखाया मा बैनाय मा एसेबां गिदिर गोरोन्थि मावदों दे बियो बिजुलिया सिखाव गुमै जेनेबा मा बैनाय मालाबाफोर नोंनि फैसा खावदोंमोन नामा खावदोंमोनबाबो खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो बैनाय जेनेबा हिनजावफोराथ' हौवानि फैसा खावखायोना सोरबा सोरबि बिदि होननानै आरो बेखौ होखारहरनाङा ना गुमै बाथ्राखौ खोनासंग्रोनाय जोंनि न'आव सना दङमोन जोंफोर साथामनिबो जों रानथ'वाखैमोन जों राननोसो नागिरदोंमोन माने आब' सानैनिबो आरो आंनिबो जमा दङमोन ओमफ्रायथ' बिजुलिया बे सनाखौ लाना खारबायलै आइया लोमजादों होननानै बियो आंखौ थगायना थांबाय उनावसो मोनथिबायदि बियो सनाखौसो दोनखुमानो थांदों मा औ गुमै आरो गावगाया सना खावबा खावनानै आब'मोनखौसो दाय हमबावदों मोनथिगौना ओजोंबायदि आब'मोना बेखौ सना खावनायखौ मोनथिखादों नुखादोंआनो भिडिअ रेकर्ड खालामखादों गुमै नों फोथायाबा नायनो हागोन बे फाग्लियालाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ दे माथो खालामबावनो आरो बैनाय मानसि हिसाबै गोरोन्थि जायो देनाय निमाहा होनांगौमोन आंनिबा खेबसे नाङा गुमै आं बिजुलिखौ मालाबाबो निमाहा होनो हाला बियो मोजां नंखाया बियो लफियासो बियो नों बायदि नङा होमबा बिजुलिखौ नागारथारनोसै आरो औ नागारबायानो सरि गुमै आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय आंनो बिजुलिखौ नांमारला दे बैनाय बियो जिबायदि खामानि मावदों नंगौ निमाहा होथाव जाया थेवब्लाबो अननानै खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो आरो बैनाय आं निमाहा होआ गुमै निमाहा होला मालाबाबो गुमै नों आंखौ जि सानो सान जेखिजाया आंनो नोंनि बिनानावखौ नांला बिराद भुल मावफ्लांना लाबायलै आं गुमै नोंनि बिनानावखौ हाबा खालामनानै बै समाव आं लैथोस्रिखौ नागारनो नाङामोन लैथोस्रियानो मोजांमोनलै गुमै लैथोस्रिखौ नागारनानै दिनै आं बिराद फस्थायबायलै गुमै बिराद दुखु मोनदोंलै आं गुमै आं बिजुलिखौ बेफोरबायदि सानाखैमोन बेसेदि फोथायोमोन आं बेखौ बेसेदि मोजां मोनोमोन नाथाय बियो आंखौ मोजां मोना
बियो आंनि धोन सम्पति फैसाखौल' मोजां मोनो। आंनि धोन सम्पतिखौ नुनानैसो बियो आंखौ मोजां मोन्दोंमोन। आं दिनैसो हमनो मोनबाय। लैथोस्रिया बेफोरबायदि नङामोनलै गुमै, जोबोद मोजांमोन। दा नोङो लैथोस्रिखौ बाख्नायबाय थाबालाय मा जानो बैनाय? नोंसो मानो नागारनानै बिजुलिखौ मोजां मोन्दोंमोन? बेफोर गासैबो बिजुलिनि थाखायनो जाजोबदों। बिजुलियानो आंखौ लाइ होनानै। लाइ होबाबो नोङो मोजां मोननाङामोन ना। नोंनिया एसेबां मोजां गोसोथोनायानो दंखायो, नों बिजुलिखौ लानाङा ना। दा नोङो बेफोरखौ बुंबा मा जानो बैनाय? जेखिजाया नोङो जाबाय होननानै मानसि हिसाबैथ' नों निमाहा होनो हायोमोन आरो खेबसेना। गोरोन्थियाथ' जाखायो, जायो नङा। जों मानसिसो। जेरै नोंनियाबो सानसे समाव गोरोन्थि जादोंमोन लैथोस्रिखौ नागारनानै बिजुलिखौ जुलि खालामनाया। थिग बेबायदिनो बयनाबो मोनसेबाबो गोरोन्थि जाखायो। थेवब्लाबो गुमै, बे बिजुलिनिया बेलेग। आरो आब'मोननि फारसे मानो एसेबां गाज्रि एरना होबाय थायो बियो? आंनो नाङा दे गुमै, हाजारखि बुं आंनो नांला। नों मिथिगौ ना गुमै, आब'मोननि फारसे ओरैबायदि गाज्रि लागायबाय थायो। आब'मोनखौ एसेबो नायनोनो हाया बियो। थेवब्लाबो आब'मोना आंखौ निमाहा होनो होदोंमोनानो, आंसो होआखै। मानोना इयुनावबो बियो बेफोरबायदिनो थाबाय थागोन। मालाबाबो चेन्ज जानो हाया बियो, मानोना बियो जोबोद लभिया। आरो गुमै, सिखावा सिखावखा, हाजारबाबो आं फोथायनो हाया। बियो इयुनावबो बेफोरबायदिनो मावबावगोन, आं मिथिगौ। बेनिखायनो आं बेखौ फोथायला गुमै। आंखौ हागौबा नोङो निमाहा होबानो जाबाय। आं थाला बाथ्रा बुंखाबाय, आंनो बिजुलिखौ नांला।